आरोबा दसे थाबावब्लानो आंनि अनला ओंख्रिया मोनसिगोनानो। मार गोथाव मोनखायो आं दिनै अनलाजों मेवा। आयौ मोनबोलाथाय गथ'फोरनो खुरना होग्रोनोसै आङो। माथो ओंख्रि संखोबा? सोरां, दिनैहाय आङो अनलानि ओंख्रिखौनो साइ संबाय आं दिनै। ओमफ्रायबा नोंसो माला मोनबावगोन आंखौ? ओइ, ओंख्रिनि खोथा बुंनायाव नोंहा मायाव जालांखो? नङाब्रा माने होनबाय आरोना, नोंबो आंखौ अनफिनबानो जासैना। सम लागोन गोबावनो। बाब्रे, बेसे गोबावबा सम लागोनथाय? बोसोरबो जानो हानाय। बांद्रायबाबो गोबावद्राय दिनै। गोबावद्राया दे। होमबाथ' जायखिजाया आंनि हिन्जावनि संनायखौ मोनजाफिनसिगोन आरोना। औ, अनला ओंख्रिखौथ' संबाय र' आङो। बेदरा एवदोसो। नों एवनायखौ साइ जानोसै सोरां। दे जागोन दे, नों थिनबाथ' आं खालामखागोन ना। भेरि गुड होनबालाय। ओइहाय ओंख्रि ओंखामालाय मोनदोंना मोनाखै जाखोसै? जोंनियाथ' मोनबायमोन आयै। बेदर एवनो नागिरदोंमोन ना ओमफ्राय अमा बेदर। आयौ नै ओमफ्राय गथ'फोरा उखैबायनो ओंखामखौ। जेबो नङा दे आयै, दाउ भाजा एवखांखाबायना, ओमफ्राय अनलायाबो मोनखाबाय, बेजों खुरना होग्रोनोसै। दे होमबालाय, बिदिनो खालामदो। दे, थाब एवहरदो बेदरा। आंबोथ' नै ओंखामसो उखैलायलांबाय ओरैनो। बेदराथ' हनै बेखौसो एवनो थिनदोंमोन आं आयै। बेहाय मोनजाबानो जाबाय आंनाथ'। नानसि, नोंजों बिदिनो थाफाबाय थांदो। दे आरो जागोन सना। दे आइया बबाव उन्दुबावगोन? जोंहा जमा बेयावनो उन्दुगोन आरोलै। आंथ' मोजाङैसो मोनो। मोना दा? दे आरो, आंबोथ' मोजाङानो मोनना। सोरां, आयै, जोंहाथ' उन्दुखाबायबो। नोंबो फैदो उन्दुनोसै। एकदम सिथा नङाबा सना। आयौ, आं दसे गैयियावनो गावहासो दुमब्ला उन्दुनानै थाबावबाय सोरां। आंनि जायगाखौ बिदि सेनाङा होनना बुंखादोंमोन ना आङो। माथो खालामनायखो आंलाय? खालामनो नङा, ओंखार जल्दि मानसिया। मालाय गथ'फोरजों उन्दुनायखौ मेगन सालायबायब्रा बियो। आलासिफोरानो थांजोबखाबाय, मेल्ला जायगा दोङो। आरो नों बेवहायसो उन्दुनो जायगा मोनलायबाय। माथो नांलायबाय थानांगौ जाखोब्रा? नुवाखै? आंनि बाबा मामि सना मोनाबा मोजांसो मोनदोंनो। ओइ नोङो, आंबो मिथिया। आंथ' आंनि बिसिनाखौ नागारनानै थांखाया। दे लिसामानि, उन्दुदो दे जोंहा। गार्जेन फैनानै डिस्टार्ब जाबाय नङाबा जोंहा जि मोजां उन्दुयोमोन ने? बे आं माथो डिस्टार्ब मोनाखै माथो? हामा एलिसा मामि, बेफोरबायदि बुंना लानो मिथिबायना? बे दादिया डिस्टार्बसो खालामो। नङा दे मामि सना, ओरैनोसो थगायोना बियो। आंबोथ' डिस्टार्ब मोनाखै माथो आयै। नादा? नोंबो हामा बेफोरबायदि बुंनो आबासना। गोग्लैगोनबो बोरैबा मानसिया जाम्बिलाय। दे आरो, नोंहा बांद्राय सिन्था जालायनाङा। आयौ, नायनाय बोरै आरामसे उन्दुदों मालायनि बिसिनायावनो। सोरां, गोथाव सिमां नुगासिनो नामा नोंलाय? माथो जाखो मालाय उन्दुनाया? मानिथोबा एसेबां उन्दुनो ओंखारसोफ्लादों? दसे स्राय हारसिंखौनो जिरायनोसै आङो बेवहायनो। न'आव थाबाबोथ' आरो बहाथो सान्थि मोननो गोसोफोरालाय। नोंबोथ' आरो थांथारखानायानो नंला खोमा सोरां दिनै। एसेबां बुंबाय आं बुजायबायबो, बुजिथारा माथो मानसियानो। आसरितथार दिनै मानसियानो। नै जेरै आइ। आयै। बेहाय दसे नेनानै मोना थांना फैनि आङो। दे थांबानो जाबायना माथो। आरो नै नानियाबो दा लोगोनाव थांनायानो फैयाखै दासिमबो। दे दायो फैगोन आरो, आं फन हरगोन ना नङाबा। दे दा हरब्लानो जाबाय आइ। आरो न'आव मालाय बेसे थाबाय थानोसै, दसे बेरायना फैनोसै आङो। बिनानाव थाबासो ओरैनो रायलायनो लोगो मोनदोंमोन आंहा। बेबो गोसोखांहैखासिगोन बियो आयै। दे उनफोराव आरो मालाबा फैफिनलायगोन ना। थाबैनोथ' आइ। आरो सासेयालाय माथो खालामदों? माथो खालामनो आरो, उन्दुदों दसे उन्दुनो होननानै। ओमफ्राय दा फिसौफोरा एसे मोजाङै नाय, बहाबा गोजानथाराव थांलाबायगोन। थाङा दे आयै, जोंहा सानाबाया गोजानाव थांखायाना। अब्लाबो आरोहाय। ओमफ्राय नै आइ, हा बिलाय सोराङालाय माथो सानमारखो?
나 जोंनावनो थाबाय थानोसै ना माथो बेलाय आंथ' आरो मा बुंबावनो आयै थिनहरबाबोथ' थांखायानो मानसियानो आरो सासेयालाय डिस्टार्ब खालामफैयोबोला आयै माबा सासेयाथ' आरो जेलावसो दंहैयो होननाय खोनादों आङो आयु हा जेलावलाय मानोसै गावसोरबा मा जालायदों आंथ' मिथिलाना हाबाब हामथारबाय बिदिबा आइ बेफोरबायदि मानसिया बिदिनो जानांगौ नोंखौबो सुख सान्ति गैयै खालामदोंमोन ना बियो मोनसे समाव दा नुबाय थाबा नांफिनदों दा गावनावनो मोजांसो मोनबाय आङो खोनानानै मालायनि गाज्रि साननानैलाय गाव मालाय बेसेथो सुखु थानो हानोसै आं बेफोरनि फारसे जेबो मिथिया आयै आरो मिथिनोबो गोसो जाला आङो बास आंनि जिउनिफ्राय गोजानाव जेब्लायबो थाथो बियो बेखौनो लुगैयो आङो नाथाय नै बे सासेया थाफाबाय थाबालाय बेथ' उनावबाबो डिस्टार्ब खालामफिनलायगोन ना बाद होदो आयै बेफोरखौ दाथ' जेराव दं थानो हो बेखौ बेयावनो मालाय गाव दं गावसोर दं आरो आं जेबो बुंनो थाङा आंनि खुसियावल' आरो बियो दा फैथोंसै मोजां मोनला आङो बेफोरखौ दे आइ होमबालाय थाथ'दो थांना फैनोसै आं दसे ओरैनो बेरायथावथाव दे थांबानो जाबाय मा जाबावगोनहाय बेफोरबायदिजोंलाय माया रानि खस्थ'आथ' नोंनि थाखायनो जेबायदि खस्थ' मोनबाय आङो दिनै अब्लाबो जेबो खालामबावाखैसो आं नोंखौ बेयावबो नोंसो फैदेरबाय थानो नागिरो आंनि जिउआव ओमफ्राय जों आगैखौ लाखिथारनो हाया आबासान आयौ लांफैबानो आगैखौ हरला जोङो बेफोरबायदि जायो नामा आबा हामा नङाना बिदि बुंनो बे आगैनाबोथ' आइ आफा दङ ना बिसोरबो गोसोखाङो दा दे आंथ' मोजां मोनोना आगैखौ जोंजों थागोन ना बियो आगैखौथ' लाखिथारनो हानाय नङाना आबा नै आफासना इलिसा आगैखौ नों गोसोखांब्ला बेजों लोगो हमनो थांबानो जाबाय दे होमबा आदै आइया आंखौ लांफैनो फैगोन औ नोंखौ लांफैनो फैगोन दे आरो ओमफ्रायथ' आंनो फन हरनानै खिन्थाहरबावबायसो दहायनो दे आं न'आव थांसिगोन ना दे मामि सना नों थांनो बाथ'दोंबा ना आं बुंना होगोन दे दादि दे नोंसोरबो जोंजों थांफानांगौमोन ना थांगोनथ' रानि जोंलाय मानो थाङा जानो जोंथ' आरो सम मोनब्लानो थांलायगोन आयै आं बैथिंजाय थांसै आगैजों बांद्राय गोजानाव दा थांदियाबा आयै औ नोंजोंथ' आरो आगै दङ नालाय बेखायनो थांलाबायना बैथिं दैबो दङ ना दे जागोन दे दे आरो आबा सना आं दंखायो ना दा थांफागोन र' आंबो दे फैब्लानो जाबाय नोंबो थोदे आगैजोंनो थांसै बैथिं मा दङ दा बेखौनो नायनोसै थोदे जोङो बिदा बिनानाव बिराद हेपि ना मालाय बिदिब्ला हेपि थायाबा नों बायसा दुखु जानानै थाबाय थानांगौ नामा ओइ बिदि नङा रा होमब्लालाय मारैथो फोरमायदो आंनि किसना आरोना नै नोङो न'आव थांसैरा जुदि जोंहा आबा सानाबोथ' मोजां मोनगोन ना बिनानावजों नै आंखौ बांद्राय बुरखायबाय थाना नोङो गोदै गोदै रावजों आं दाना बेफोरबायदि गोदै रावाव गोजावग्रा मानसि नंला मानोब्रा सना मानो दाथ' नायनाय आं सोलायबायब्रा बहाथो सोलायदों नोंलाय नोंनि महर मोखां गासिबो एखे माथो ओमफ्राय गोसोआबो एखेब्रा मानेथ' नोंनिल'सैना गोसोफोराबो इस डायलगफोराबो लाजाया नामा नै नोंनि डायलगाव गोजावनो आङो ओमफ्राय सोरां दे बुंलाय बुंनायानोथ' मा रायलायनो जाबावो आं दायो नोंजों जायखिया माबा मोनसे रायलायदोब्रा मोजां मोनो ना आं रायलायबा गावाथ' रायलायनोबो बासैना रायलायनोथ' गोदोफोरसो मोजां मोनोमोन आं बिरादनो मिन्थिबाय खोथा गैयाबाबो खोथा ओंखारोमोन नोंजों नांलायनोबो मोजां मोनोमोन दायोथ' नांलायनोबो बास्रासै आङो बेखायनोथ' दुखुब्रा ओमफ्रायथ' नों गैयियावबो मिथिबायना बेसेबां गोसोखाङोमोन आं नोंखौ आच्छा जि आंखौ गोसोखाङो
माथो आरो एसेबां फन हरो गावहासो हमारा। मानो हमनो आङो नों बायदि मानसिनि फनखौ? ओमफ्रायथ' आंहा रायलायनो बिराद गोसो जायोमोन ना नोंसोरजों। साननायफ्रानो मोनसेबो जाफुंखाया दा। आं जेखौ सानो उल्थाल' जाजोबो। दाबो आं नोंजों बेफोरबायदि थानो गोसो गैथारामोन सोरां। नाथाय नै आरो फैफिनलायबायना नोङो आंनि जिउआव। माथो जाखो आरो ओमफ्रायथ' थांनायाव गैलाना। मानिथारा जुदि निमाहाखौबोथ' नोङो होनो हागोन बुंखाबायना। निमाहा होनाया जेबो गोरा बाथ्रा नङा दे सोरां। निमाहाखौथ' आं नोंखौ होखाबायानो ना। नङाब्ला नों दासिम बेवहाय थागौमोन। नाथाय अब्लाबो नोंजों गोरोबफिननाया एसे सम नांगौ आंनो। दे आरो होमबालाय नेनानै थाबाय। बाबा सनामोनखौ नायना फैनि आं र'। बहा थांखोथाय गथ'फोराबो? औथ' र' आंथ' बांद्राय गोजानाव दा थांखादोंमोन। थांनाय सोरां नायना फैनाय। दे थाथ' होमबा नायना फैनि आं। आरो नोंबो दायो दो थाबोनो नांला दे आरो लानानै फैदो गथ'खौ सानैखौबो। दे जागोन दे। एबार नोंसोर न'आव थांफिननो हासिगोन। आफा थेंक इउ स' माच। आं मिन्थिखायोमोन ना नों जोंखौ जेरैखि जायाबाबो बरन थागोन होननानै। औ आइसना हा नोंसोरखौलाय मारैथो जेलाव दोनबाय थानो आंमालाय। बाब बिफा सानसे साननै थानायावनो जेबायदि खस्थ' मोनबाय जेराव थानानै थाफेरानो। जेलावलाय बहाथो मोजां जानो बिमा, मोजां मोनखानाय नङाना जोबथि जानानैलाय। लाइफआव गासैखौबो एसे एसे नायनांगौलै आयै मिन्थिबायना। अब्लाबो जेलनि बाथ्राया बेलेग ना आइ। जेबो नङा दे आयै आरो जोंथ' एसेबां गिदिर दाय मावखायाखै दा। दाथ' नोंसोर बाहेरायाव फैदोंब्लाबो थानायाव नुजाहैबाय थाबावनांगोन आइ खेबब्रै खेबबासो आरो। दे जागोन दे आफा बेफोरखौ टेनसन लानाङा नोङो। बास दाथ' आं बाहेरायाव फैनो हाबायना मायबा मोनसे जागोन दे आरो। ओइ आइ हा बिदि होननानै आरो जेबो उल्था सिदा खामानि दामावसै। दे बिमा न'आव थांदिनि थुदो। थ' बे सोरांखौबो नायगोन र' माबोरै बेबायदि जेलाव हरनो हाखो बियो। मा सानामोन बिसोरलाय आफा? आंखौखि बेबायदि आजादि थाग्राखौ जेलाव जोबथेना दोननो हागोन बायदि मोनदों? एयासो आं बिदि जोबथि जानानै थाबाय थागोना। बोरैब्लाबाथ' गावसो जेलाव थांबावगोन आइ मिथिदो ना। बि जे नोंखौ हाबा लाबावदोंना हिनजाव थाखानानैबो। औ नङाबा माथो आफा। बेखायनो जोंनि केसखौथ' आरो माथो बुंबावनो गावनियासो आरो बिराद गिदिर केस जाबावगोन। दे हामबायसै दे बेफोरखौ बे लामा सामायाव रायलायबाय दाथासै आरो न'आव थांनानै रायलायहैनोसै। आंखौ बेफोरबायदि खस्थ' होनो हागोन बायदि सानदोंमोन नामा बेलाय? गावसोरखौनो उल्था फासायफिननांगौ। दाथ' आरो हिनजाव हौवा खम खुसि बेनो आयै आफा आंखौ जोंफोरखौ जेराव दं होननानै। बेखायनो आं सिगाङावनो बुंखादोंमोन आइ बेबायदि मानसिखौ खारदो होननानै बेजों थानाङा होननानै लायखादोंमोन ना नोंखौ। आफा बे मानसिखौनो गिबाय आंथ' गियाना। जेसेबां खस्थ' होयोना बिनि डाबल गुना खस्थ' होनो हाबासो गोसोफोरानो थाजिम मोनो आंनिया। हामबायसै बिदि बदला लानाय माबा माबि खिथेर लानायखौ दासानसै आइ। हाबाब दासानथारसै। ए आंनि आइ सनाखौ जेबो दाबुंसै बिमा। हाय बिफा हा बेफोरबायदि बादा होयियावनो दा बाथ्राफोरा बोरै बोरै थांखो होमबा? गियान जादोला आइ हा एसे बुजिदो नोंबो मिथिबाय? दे आइ सिरि थादो नोंनाबो बांद्रायथारो गिबाय नामा नों बे सोरांखौनो? गिनो बाथ्रा नङा आइ हा जोंफोरबो नोंनि मोजां थाखायसो बुंदोंना। दा गाज्रिब्लाबो मोजांब्लाबो हौवाया हौवाखा। दे नोंबो आरो बेफोरखौ दासानसै जेबो। प्लिज आयै नोंनि भाषणखौ जेबो दाहोथोसै। दायोथ' जों उदां जाफिनखाबायना। आंनि न'खरानोथ' माबायदि जालांनो हमखो। गोदो एसे मोजां सिमां सुजुनानै बिहामजो लाबोदोंमोन। दा हनै गुलाय गुजायसो जालांजोब्बाय गासैबो। हा मालायफोरनि न'खरा बेसे सुखु गोजोन नुयो जोंनियासो गैया जेबो सुखु गोजोन होननायानो। बुजाया नङा गोबां बुजायनोबो नाजाबाय नाथाय गथ'फोराबो मानियाबा हनै बिमा बिफानि खोथाखौलाय बहाथो खोनासंनो। जाय जेरै गोसो बिदिनोसो खालामनोसै। हाब बिमा आबै इलिसा गैयिखाय न'आनो लांदां जाथारबाय माथो जोंनिया। ओंहाय बोराय हाबिनोथ' माला आंनि आबै फिसौआ फैफिनगोनसो नंगासिनो आंहा। न'आव थाबाथ' आरो नै बेसे दावराव खालामोन बिसो। मालाथो फैगोननो आबैया माला लायगोन? बेखौनोथ' सानबाय थादोंमोनहाय आं बोराय हारसिंनो। बिहामजो मोना नङा 3 मानि बिहामजोआनो मोनबाय। फिसौआबो मोनबायानो 2 मानि। हा अब्लाबो नायनाय दासिमबो गोजोन सान्थियानो गैया जोंनि न'खराव। मालायफोरा बेसे रुजु रुमै न'खर खुंलांदों
जोंहासो गैया हनै माथो होनबावनो आरो जोंनि जिउखौलाय बिमा उफाय गैया जोंनाबो आरो फिसाला बिहामजोफोरानो बिदि जाबायबा हालाया नङा गावसोरनो गोसो बायदिबो लाबाय दा ह मा जालांखो संसारानो आरो नै आबासोराङाबो सासेखौबो लाबाय हा मोजाङै संसार जालांबानो जासैमोन आरोहाय दावराव दावसिजोंनो दिनसै बिनियाथ' ओइ बिफा आंथ' आरो दायो मा सानो जोंहा जेरै बिहामजोखौनो लायफिननोसै नामाहाय आं गोसोआव जोबोर गोजोननाय मोनगौमोन दिनै आबासोरांजों जेरै बिहामजोजों मोजाङै सिगां बायदि गोरोबफिननानै थानायमोनबा दाथ' आरो फिसाला मोनबायानो ना साननायाथ' मोजांखौनो सानदोंमोन नाथाय बिहामजोआसो मानिनाय नङादां बिमा जों लायगोन आरोहाय मोजाङै बुजायनानै मानिगोन बियो हामानो मानिया जानो जोंहा फिसौआनो दं जेराव आरो सासेया डिस्टार्ब खालामा बियो ओइहाय बिफा बेखौ माथो सिन्था खालामबावनो जेलावसो दङनोहाय बियो नंमारगौ नामा एथो बाथ्रायालाय नंगौनोहाय बिफा बेना जोंहा जेरै बिहामजोखौनो स्राय लायफिननोसै ना माथो बुङो गाव फैनो गोसोब्लाथ' जोंहाथ' माथो दङ बुंनांगौ आंनो मोजाङै खेबसे बुजायहैबावनि मानिबायोदां जोंबोथ' आरो गथ'फोरनि खुसिखौसो लुबैयोहाय माथो जों मालाय बिमा बिफा जानानै गथ'फोरनि बिदि गावस्रानायखौ मानो लुबैनो जोंहा सानसोरां आबौआबो बिमा बिफानि अननायखौ मोनगोन ना दाबो फैयासै बबो थांनांसिगौमोन दा नङाबा लेट जालायगोन ना बहाथो थांखो बिसोरलाय बिफा फिसा जमानो माबा लायनो थिनहरबाय गावहासो दो थाबोबाय आरेबा मिस एंग्रि आजादि दंथारो नामासै माने गोजोन खुसि खुसियै नों बेयाव नाथाय नोंथ' येस आंथ' जेलावसो दंमोन ब्ला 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 ना बेनोथ' दानो बोरैथो ओंखारलायखो नोंलाय आंखौ आरो जोबथेनानै दोननो हानो आं उदाङै थाग्रा मानसिसो बेबायदि आंखौ रावबो जोबथेनानै दोननो हाया मिथिबाय जायखि नों जेरावखि थाया मानो ओमफ्राय माथो लांफैलायखो नोंलाय लांफैयाखै माने बिदिनो नोंनि खबर लानो फैदों आरोना आंनि आब'सना नङा होनब्ला जों सानैजों बिहारिब्लाबो मोजां गाज्रि खबरथ' लानांगोन ना आंहा दे आरो आंनो रावनिबो खबर लानायखौ आरो आंजों जेबो दावराव खालामनो दा सानखा बुंखादों आङो नंगौ ना नंगौ आरो जेरि आंखौ बेफोरबायदि जेलाव होनो हानायखाय गावखौनो बिराद देरहानाय बायदि साननानै लादों नामा नोङो आंहालाय मा देरहानांगौ दङ मा दङ नोंजों आंजों जेबो लेनदेन गैखाला बुंखादोंना सिगाङावनो नाथाय आंनि फिसायाथ' दंमोन ना नोंजों दाबो नोंहा बेजों प्रब्लेम दङबा बेखौनो डाइरेक्ट थांना बुंहैया मानो नोंलाय आंखि दाबो खाना लाखिदों नोंनि फिसाय मोजांखौ येस जेरि दासिमबो खाना लाखिदोंथ' आरो नोङो बेखायनोथ' माथोनो आंजों डिभर्स लानोसै नोंजों स्राय थानोसैनो माथो नोंजोंसो थाफिननोसैनो मालाय माथो हायना मुलि होयोब्ला जेरि नोङो मानिनांगोन नोंखौबो नोंनि बाकवास खालामनायखौ बन्द' खालाम आरो ओंखारलां बिनिफ्राय आय' दाना आंनि खोथाखौ खोनासंनो बादो आंथ' फैफिननांगौ जेरि मानो फैफिननाय नङाबाथ' गासैबो थिगैनो दंमोन माथो नों फैफिननायनिफ्रायसो सोराङा जाहुलिया जालांबाय दा नांगौनो बेनो डिभर्स आंनिफ्राय बिदिब्ला नोंसिनि थाखाय मा आंनि न'आवबो फैला नामा नोंसिनि मा जाखादों आंखौ बेफोरबायदि बुङो नोंसिनि गुलाम नामा आङो गुलाम आङो खोथा बुंनो फैदों बे आंनि सिगाङाव सारा सोरांनि हिनजाव गदाय आंखौ जानला मानला आखाइ दाहो नोङो आं सिरि जेब्ला थायो गावनो दावराव खालामफैफिनबाय थायो दे मानसिया सिखार आंखौबाथ' एक लभ्स दा बखि मिथिबायना नोंसो फैदों जोंनि जिउआव आंखौसो उल्था बखिबाय थादों नोङो ओरैथो सासेयालाय बहा थाखुमानानै दङ मा मिथिगौ आंलाय मानो मिथिया बेलाय आंखौ बारा एरग्रांबाय थानो नाङा नोङो मिथिबायना नायगोन दे आं जेरि बेफोरबायदि थमखियाना गुबुन सोरखौबा हो आंखौ नङा आंनि फेमिलि आरो आंनिफ्राय गोजानावनो थानाङो बुजिबाय नङाब्ला आंनिफ्राय गाज्रि जानाय नङा
जानला मानला आंखौ धमकि आंखौ सिगिनो बा आंखौ एकदम डिस्टार्ब खालामनाङा नोङो जास्ट गेट लस्ट आरो सोरां सोरां मा होनबाय थादों नोंलाय नोंनिफ्राय बांसिन पावार दं आंनाव मिन्थिबाय गोसोब्लाथ' मा खालामनो हायो मा खालामनो हाया आङो बेखायनो मोजां जागोन आंजों बेफोरबायदि दावराव दावसि दा खालाम गोजानाव था आमथि थांनायनि सिगां माया नोंनि खोथा खोनासंबाय थानो सम गैला आंनाव दे आरो माया माने थांनायनि सिगां आं मोनसे फिसा कुइसन सोंनोसै नोंनाव गंगाया सोर बेलाय नङा माने सोंनो होनना सानबाय थाखादोंमोन आरोना नों फैनायखाय नोंनाव डाइरेक्ट सोंनोसै आङो गंगाखौलाय मारै मिथिखो बेलाय नोंजों फट' लानाय दंमोन जे बेखायनो सोंदों आरोना माने दाख्लै सोरांनियाव नुदोंमोन नालाय आङो नोंहा बेफोरजोंलाय मा सोमोन्दो मा मतलब आंनि सोरबा सिनायनाय आरो माथो नांजाखो आमथिलाय फट' लाबा माबा मोनसे गुना जाबाय नामा आरे बाबा फट' लानायाथ' जेबो प्रब्लेम नङा ओरैनो सोंबाय आरो बेखौनो रागा जोंलायनांगौ सोराङाबो बेस्रा सोंनो सोलोंबाय थादोंमोन आंनो बोरैबा गोसोखांनानै सोंबाय दे नोंनाव नोंहा बेफोरखौ जेबो नांजानो नाङा आंनि क्लोज फ्रेन्डसोमोन बियो नाथाय दायो बियो माबा पार्सनेल खामानिनि थाखाय बहाबा थांबाय अके डन्ट माइन्ड हा ओरैनोसो सोंदों आङो माने नोंथ' मिन्थिगोन ना मिन्थिया नाथाय आंनो खिन्थाना होनोसै दे आरो बियो सोरांनिनो जिएफमोननो आगोलाव ना प्लिज जेरि गंगानि सायाव आरो जेबो दाबुंसै नोङो अके आम सरि बुंफ्लांबाय आङो नङा नोंनो खिन्थादों आरो आङो